20 साननि गोलोम बोथोरनि बेसेन नाङै फोरोंथाय मावबादा फोजोबनाय हाबाफारि खुंफुङो। क'क्राझार दख'रा एबसु आरो क'क्राझार गुदि बर' थुनलाइ आफादनि बानजायनायाव थांनाय 5 जुलाइनिफ्राय जानानै क'क्राझार शहरनि गुबुन गुबुन फरायसालिनि थाखो 9 आरो 10 नि फरायसाफोरखौ लानानै खुंफुंनाय गोलोम बोथोरनि बेसेन नाङै फोरोंथाय मावबादानि फोजोबनाय हाबाफारिखौ दिनै क'क्राझार शहरनि साखाथियाव थानाय बिद्यापीठ गोजौ फरायसालियाव खुंफुङो। बे बेसेन नाङै फोरोंथाय मावबादाजों लोब्बा लाखिनानै फरायसुला फरायसुलिफोरखौ गोजों इयुननि थाखाय नांगौ बायदि गियान जागायनायनि थांखिजों क'क्राझारनि CIT बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि, क'क्राझार मेडिकेल कलेज आरो BTC सेक्रेटारियेटनि एसेम्बलि नब्लांखौ नायगिदिंहैयो आरो फसंथानफोरनि माखासे बिबानगिरि, फोरोंगिरि आरो मावख'गिरिफोरजों सावरायनाय हाबाफारि खुंनाय जायो। गोलोम बोथोरनि बेसेन नाङै फोरोंथाय मावबादायाव जाय फरायसाया साबसिन सोलोंथाय लाना आनजादाव बयनिख्रुइबो बांसिन नम्बर मोननो हानाय फरायसाफोरनो बान्था होनाय जायो। बे हाबाफारियाव BTCनि सोलोंथाय बिफाननि बिथोनगिरि जगदीश प्रसाद ब्रह्मआ क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि बिजेल कुमार बसुमतारी, क'क्राझार जिल्ला एबसुनि लोगो गाहाय नेहाथारि राथिया बसुमतारी, क'क्राझार जिल्ला एबसुनि सोलोंथाय लोगो नेहाथारि पुकन मुसाहारि आरो क'क्राझार दख'रा एबसु आरो क'क्राझार गुदि बर' थुनलाइ आफादनि बिबानगिरि आरो क'क्राझार गुदि बर' थुनलाइ आफादनि सोद्रोमाफोरा बाहागो लायो। क'क्राझार दख'रा एबसु आफादगिरि सादिन ब्रह्मआ गोलोम बोथोरनि बेसेन नाङै फोरोंथाय मावबादा फोजोबनाय हाबाफारिनि सायाव खौरां बिजोंनि सिगाङाव मा फोरमायथिदों मिन्थिना लानि। जोंनि क'क्राझार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो क'क्राझार गुदि बर' थुनलाइ आफाद लोगो नांनानै जोङो 20 साननि थाखाय बे हाबाफारिखौ लानाय जादों। जोङो जुलाइ 5 थारिखनिफ्राय लानानै दिनै 25 जुलाइ दिनै 29 सान जोङो क'क्राझार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद जे दुलाराय बर' फरायसा आफादनि दख'रा आफादनि माखासे एक्सपार्ट टिचारफोरखौ लानानै बे 20 साननि जे कचिं क्लास बेखौ लानाय जादों। जोंहा जे जोंनि थांखि सोलोंथाइ गोग्गो सोलोंथाइ थांखि होनाय बे हाबाफारिखौ लादों। बिनि गेजेराव जों कचिं क्लास लानायखौ जों बेखौ खालि क्लासाव लाबाखै, बेजों लोगोसे जों एक्सपार्ट टिचार आरो प्रफेसार लेक्सारारफोरखौ जों लेंनानै जोङो आरो लोगोसे जे गावनि केरियार काउन्सिलिं जों बेखौबो होदों एक्सपार्टफोरखौ लिंनानै आरो कचिं क्लासनि सोमोन्दो लाखिनानैनो जोङो मैया 24 जुलाइखालि जोङो फरायसाफोरनो इडुकेसन टुर मोनसे हाबाफारि लादों। बेखौ जोङो गाहाय फारियै जोंनि BTC लेजिस्लेटिभ एसेमब्लि बेखौ लांदों आरो जोंनि जे मेडिकेल कलेज बेयावबो लांदों आरो जोङो CIT बेयावबो लांदों। जोङो बिथां फरायसामोनखौ बेयाव काउन्सिलिं इडुकेसन लोगोसे काउन्सिलिंबो होनाय जादों। बे काउन्सिलिंआव जोङो बिथांमोनखौ जे BTRनि जे लेजिस्लेटिभ एसेमब्लि बेयाव मा जायो बेखौ फोरमायदों आरो बे जोंनि मेडिकेल कलेजनि जे मारै नोङो डक्टर सासे जानो हायो बेनि सोमोन्दै जोंनि डक्टर एक्सपार्टफोरा फरायसाफोरनो खोन्थादों आरो जे जोङो CITआव बोरै एडमिसन मोननो हायो बेनि थाखायनो जोंनि मानगोनां डक्टर बिहुंसारमोनहा फरायसाफोरनो मोजाङैनो फोरमायना होदों। जोङो दिनै जे फोजोबनाय हाबाफारियाव जोङो BTRनि डाइरेक्टर अफ इडुकेसन सार जगदीशखौ लेंहरदों आरो बिथाङा जोंनि फरायसाफोरनो गुन गोनां सोलोंथाइनि फारसे नोङो माबोरै जोङो फरायसा हिसाबै माबोरै सोलोंनांगौ बेनि फारसे फरायसाफोरनि गियान होयो आरो जोङो क'क्राझार डिस्ट्रिक्ट दुलाराय बर' क'क्राझार डिस्ट्रिक्ट जिल्ला एबसुनि गाहाय नेहाथारि लोगो गाहाय नेहाथारि बिथांखौ जोङो लेंनानै लाबोदों आरो बिथाङा सांग्रां फरायसाफोरनो माहारिबाद आरो सोलोंथाइ सांग्रांथि आरो समाजारि जेंना बेनि सायाव गोबां बाथ्रा बुंलाङो। गाहाय माबे थाखोनि फरायसाफोरखौ आरो साबैसे फरायसाफोरा बेयाव बाहागो लादों? जोङो जोंनि क'क्राझार आन्चलिक दख'रा आन्चलिकनि जे आवथायाव थानाय गाहाय मोनबा स्कुल बे
स्कुलनि फरायसाफोरा थाखो 9 आरो थाखो 10 बे फरायसाफोरा बाहागो लादोंमोन। मा आयदानि सायाव होनाय जायो? जोङो गाहायै इंराजि आरो मेथामेटिक्स आरो जेनेरेल साइन्स बे मोनथाम साबजेक्टआव इडुकेसन बा सोलोंथाइखौ होनाय जादोंमोन।